बेखौ जोङो मावफुंगोन जोङो गिबियाव 6 नम्बरनिखौ मावफुंगोन 6 नम्बराव जोंना कुइसना बुंदों मा गांसे नटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै बे बुंथिखौ दिन्थिनो मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय लिर जोंना बे बुंथिखौ जोंहा मा खालामनांगौ मोननै सोलायस्लु थानाय महराव लिरनांगौ आरो गाहायाव लिरदों गांसे नटबुकनि बेसेनखौ x रां ला आरो गांसे कलमनि बेसेनखौ y रां ला बिदि हमनानै लानांगौ जोंना मोननै सोलायस्लु हमनानै लानांगौ बेहाय जोङो x आरो y हमनानै लानोसै होमबा जोङो 1 नम्बरनि सलुसनाव 1 नम्बरनि सलुसनाव जोङो मा खालामनांगोन फार्स्टआवनो हमग्रोनांगोन हमबाय गांसे नटबुकनि बेसेन गांसे नटबुकनि बेसेन समान समान बेखौ लानांगोन जोंहा x रां आरो गाहायाव हमनांगोन गंसे कलमनि बेसेन समान समान y रां बिदि हमनानै लाग्रोनांगोन therefore दाना जोंहा समानथाय लिरनो थिनदों नालाय समानथाय दाना समानथायाव गोसो होदो जोंहा समानथायाव मा होननानै बुंदों नै बेहाय गांसे नटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै नटबुकनि बेसेना सोरनि फाननैनो कलमनि बेसेननि फाननै फान होनबाथाय जोङो मा खालामो सानजाबो सोरनि फाननै होननानै बुंदों बे कलमनि फाननै बा कलमजों 2 सानजाबनांगोन अब्लासो बियो नटबुकनि बेसेनजों समान जागोन दा बेखौ जोंहा फार्स्टआव नटबुकनि बेसेना x बेयो समान समान मा जागोन ना कलमनि फाननै कलमना y मोन होमबा कलमनि फाननै माने कलमजों 2 सानजाबनांगोन जोङो 2 सानजाब y बेबायदि होमबा बेखौ समानथायनि महराव लिरबा x समान समान 2y समान इमप्लायसन होनानै x नैबे 2y खौ ओरै लाबोब्ला -2y ओरैहाय समान समान 0 अब्ला जोंना बेनो दिहुननो गोनां समानथाय बे गाहायाव होनाय हांखोआरि समानथायफोरखौ ax + by + c समान समान 0 महराव फोरमाय आरो मोनफ्रोमबोनि बेलायाव a b आरो c नि मानफोरखौ दिन्थि जोंहा बे माखासे समानथाय होनाय दङ बे समानथायफ्रा जोंना नैबे ax + by + c महराव होनाय गैया बेखौ जोङो बे महराव बानायनानै लानांगोन बेनि उनावहाय a आव मा दं b आव मा दं c आव मा दं बेनि मानफोरखौ आलादा आलादा दिन्थिजोबनांगोन फै जों होमबा जागायनोसै दा गिबियाव जोङो 1 नम्बरखौ बानायग्रोनोसै 4.1 नि 2 नि 1 बेयाव दङ कुइसना 2x + 3y समान समान 9.35 बे दं होमबा जोङो सलुसनाव खनसे लिरफिनगोन 2x + 3y समान समान 9.35 बेबायदि लिरबाय बेनि उनावहाय जों बेखौ लिरगोन 2x + 3y नैबे समान समान बानानै 9.35 खौ जोङो आखिथिं लाबोब्ला माइनास जाफैगोन -9.35 अब्ला therefore होमबा ax + by + c समान समान 0 महराव फोरमायनाया जाबाय होमबा जोंना बे जासिगोन 2x + 3y - 9.35 बे जाबाय आरो बेयाव जोंहा a आ बेसेबां बेखौ लिरनांगौ b आ बेसेबां बेखौ दिन्थिनांगौ आरो c आबो बेसेबां बेखौ दिन्थिनांगौ बेहाय जोंहा नुबाय a आव 2 दं नालाय 2 b आव दङ बेसेबां 3 c आव बेसेबां c आव -9.35 बे जाबाय नैबे समान समान 0 मोन अब्ला बेयो जाबाय आरोखि दाना फैदो नेक्स्टआव नेक्स्टआव 2 नम्बराव x - y/5 - 10 = 0 बे दं होमबा मावफुंथायाव फैदो x - y/5 - 10 = 0 होमबा
बेना गासिबो ओरै आखिथिंनो दंफाजोबो बा बेना डाइरेक्ट जाखानाय -10 = 0 होमबा बेयाव A आव बेसेबां दङ A आव 1 B आव बेसेबां दङ y नि माना बेहाय जेबो गैया माने 1 थायो होमबा -1/5 जागोन ओमफ्राय C आव बेसेबां C आव -10 अब्ला बेनो जाहैबाय नेक्स्टआव नाम्बार 3 एबार 3 नाम्बाराव दङ -2x + 3y = 6 बे होमबा सलुसनाव फैदो कुइसनखौ खनसे लिरबाय 2x + 3y = 6 दाना फैदो -2x + 3y = बारनानै 6 दं बेखौ ओरैहाय लाबोब्ला मा जागोन -6 = 0 बा therefore ax + by + c = 0 महराव फोरमायनाया जाबाय बेना मा जागोन -2x + 3y - 6 = 0 जाबाय होमबा बेयाव जोंहा A आव बेसेबां दङ बेखौ देखायनांगौ B आवबो बेसेबां दङ बेखौ देखायनांगौ C आवबो बेसेबां दं बेखौ देखायनांगौ A आव दङ -2 B आव दङ 3 C आव दङ -6 बे जाबाय नेक्स्ट 4 नाम्बाराव फैदो 4 नाम्बार कुइसन 4 नाम्बार 4 आव दङ x = 3y बा सलुसनाव जों बानायनांगोन x = 3y x 3y खौ ओरै समानै आखिथिं लाबोबा -3y = ओरैहाय 0 बा बेनो जाहैबाय x - 3y = 0 बेनो जाहैबाय बेखौ नोंसोर लिरबानो जाबाय आरोखि होमबा बेयाव A आव बेसेबां दं B आव बेसेबां दं ओमफ्राय C आव बेसेबां दं बेखौ देखायनांगौ A आव बेसेबां दं नैबे x नि सिगाङाव जेबो गैया मानि मा थायो 1 बेना 1 जागोन ओमफ्राय B आव मा दं नै -3 C आव जेबो गैया मानि C आव मा दं 0 थारमाने बेखौ महराव लिरबा ओरै जाबायमोन आरोखि ax प्लास थारमाने ओरै 1x - 3y प्लास 0 = 0 बेबायदि महरावमोन आरोखि ओंखायनोथ' C नि जायगायाव नै 0 दं नालाय 0 होबाय दा नेक्स्ट 5 नाम्बाराव फैदो 5 नाम्बाराव दङ जोंना 2x = -5y बेखौ बानायबा जासिगोन डाइरेक्ट सलुसन बानायबाय आं सलुसन 2x - 5y खौ ओरै लाबोब्ला +5y ओरैहाय = 0 होमबा बेनाबो जाखाबाय 2x + 5y C आव जेबो गैया मानि +0 होबाबो जाबाय आरोखि 0 होमबा बेयाव A आव 2 B आव जागोन 5 C आव मा 0 बे A B C नि माना बे ओमफ्राय ax + by + c महराव फोरमायनाया नैबे जाबाय बेयो दा नाम्बार 6 आव दङ 3x + 2 = 0 बे बा सलुसनाव जों लिरनो हायो 3x + 2 = 0 होमबा जागोन जोंहा 3x प्लास जोंना y गैया y नि जायगायाव जोङो 0 सानजाब y होनो हायो ओमफ्राय +2 = 0 होमबा therefore ax + by + c = 0 महराव फोरमायनाया जाबाय नामा 3x + 0y + 2 बेबायदि बेयाव दा A आव बेसेबां थाखो A आव बेनि जायगायाव 3 B आव जेबो गैया 0 C आव बेसेबां 2 बे जाबाय आरो
Next 7 number. Next 7 आव दङ 7 नम्बराव y minus 2 equal to 0 बा सलुसनाव y minus 2 equal to 0 बा बेयाव जोंना x गैयाबा x आव जोङो 0 into x होनांगोन प्लास नैबे 1y minus 2 equal to 0 बेबायदि होनांगोन जोङो अब्ला बेनो जाबायबो जोंना मोननै सोलायस्लु गोनां हांखोआरि समानथाय होमबा therefore ax plus by plus c equal to 0 महराव फोरमायनाया जाबाय बेना मा 0x plus 1y minus 2 equal to 0 बा बेयाव बेसेबां थाखो 0 जेबो गैया bआव बेसेबां 1 cआव बेसेबां -2 बे जाबाय आच्छा मोनसे दंबावो लास्ट नाम्बार 8 बे 8 नाम्बाराव फैदो जोंनो दं 5 equal to 2x बा सलुसना जाहैबाय सलुसनाव जों बेखौ खनसे कुइसनखौ लिरदो 2x दाना बेखौ जों बोरै लिरनांगौ ओरै फिदिंनानै लिरबा जों 2x खौ सिगां लिरग्रोबाय बिनि उनाव समान समान 5 दाना 2x ओरै फैबा 5 minus 5 समान समान 0 बेयाव जों नायनायाव नुबाय बेयाव x दङ खिन्थु y गैया y आ गैया मानि y खौ जों मा लिरनो हायो 0 अब्ला बेखौ जों माबायदि लिरनो हायो ओरैहाय 2x plus 0 into y minus 5 equal to 0 बेबायदि लिरनो हायो बा therefore ax plus by plus c equal to 0 महराव फोरमायनाया जाबाय बेना मा जाहैसिगोन बेनो 2x plus 0y minus 5 equal to 0 बे ओमफ्राय दाना बेयाव जोंहा a आव बेसेबां दं b आव बेसेबां दं c आव बेसेबां दं बेखौ दिहुननांगोन a आव जोंना मा दङ 2 b आव जोंना मा जेबो गैया माने 0 c आव मा दङ -5 बा बेनो जाहैबाय अब्ला बेयावनो जोंना 4.1 नि गासिबो सोंथिनि मावफुंथाय खालामनाया जोब्बाय थेंक इउ